बावबाय लास्टआवबो गिदा खुसि खुसिबावमोन खुसि औ आदैनि मुंखौ बारा गोसोआव थाया जिखुनु होदों प्राइजखौ प्रेजेन्टआव दंखायो सरि प्रेजेन्टआव दंखायो आदैया हरनाय सुङा पापर बिथांमोना लांफैदो मेस'आव अनलाइन खालामनाय बिनि नामखौ आं मिथिया लांफै नैबेबो अनलाइन खालामनाय सुङा पापर lại trong chưa lại trong बारायगासो फैलायलांबाय आंखौ प्राइजआ नैबे आमाय बाला होनाय नैखौ लाग्रोदो बाजि रुफा सना बिथाङानो कर्सखौ होदों आं ओरै साहा थांलाय फैलाय खालामोना 95 दिन आदा बाव फोरोंनाया 95 दिन जादों आंनि नुबाय थादों एखमबा न'निफ्रायबो खोरखिजों नाहरनानै फोरोंहरो गाव मोसाफैदेरलाय गावहा ओमफ्राय बिसोर गेरजा सिङावसो मोसायो बोरैबा गावखौ नुहुरनानै मोसायो बिसोरबा गावसोरसो मिथिगौ ओमफ्राय नैबेखौ सेसा बाजाराव साहा लोंहैनांगौनो बे आदै गावफोरा होनाय नोंसिनि ओमफ्राय नैबेखौ जम राजा बिथाङाबो गावसिनि मण्डलिनिखा बिथाङा गेर होनो जम राजा बिथाङा 500 रां होदों औ जमा लानानै थांदो आं बिसोरखौ लाखिया जाया नोंसोर लांजोबदो बिदिखौ आं जानो बायो लांदो आखाइ खबबाव रायजोफोर